खुलुमबाय ब्रह्म गियान नायगिरि साफ्रोमबो आइ आफामोननिसिम बे समाव अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम अनसायनायखौ जासिग्रोनाय जाबाय। जोङो बे समाव दंफैयो क'क्राझारनि ग्रीनफील्डआवहाय महायज्ञनि हाबाफारि बे समाव सोलिगासिनो दङ। दिनै 29 फेब्रुआरियाव फुंनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलि 5 रिंगासिम बे महायज्ञनि हाबाफारिया थागोन। दा फुंनि 5 रिंगानिफ्राय प्रज्वलन खालामनानै अखण्ड यज्ञ बा महायज्ञनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ। दा बे समाव आङो बेंगलनि सासे प्रसारक आफा बिथांखौ बे समाव लोगो मोनदों। दा बेंगलनि जिथु ब्रह्म धोरोम फोसावनाय धोरोमनि जिथु खान्थि बेफोरखौ आङो बे आफानिफ्राय गेबेङै मिथिनो नाजागोन। खुलुमबाय आफा। सिगाङावनो नोंथांनि सिनायथिखौ होग्रोनो आङो खावलायबाय। आंनि नामा हচ্ছে बंकिम ब्रह्म, गामिनि नामा साताली मण्डलपाड़ा, थाना हচ্ছে जायगाव, जिल्ला हচ্ছে आलिपुरदुवार। बे आलिपुरदुवारावहाय जों साताली मण्डलपाड़ा गामियावहाय थानाय आरो जोङो ओजोंहाय मण्डलपाड़ा, मध्य साताली, पश्चिम साताली, पूर्व साताली आरो मिथिया बस्ती बेबादि दाब दाब गामियावहाय ब्रह्म धर्म सिबियारि गोबाङैनो दङ। दा बेयावहाय जों जेसेबांबो ब्रह्म धर्म दं गासैनिबो गाव गाव गामियावहाय मोनफा मोनफा ब्रह्म मन्दिरबो दङ। बे ब्रह्म मन्दिरावहाय जों मा होनो महालया जगाहुति होयो आरो फैला बैसाग जगाहुति होयो आरो गुबुन गुबुन फोरबो जाला आरो बे मा होनना बुङो पुर्निमा तिथियावबो जों प्रत्येक पुर्निमायावहाय जों यज्ञखौ होगासिनो थायो। दा बेबादिनो जोंनि ओजोंहाय सोलिबोगासिनो दं। जोंनि ओजोंहाय 1917 सननिफ्राय बेंगलावबो जोङो गुरु बाबा कालीचरण गुरुदेबआ गावनो थांनानै ओजोंहायनि जोंनि माबे सननि बाथ्रा बेयो बाबा गुरुदेब कालीचरण ब्रह्मआ गुरुदेब कालीचरण ब्रह्मआ थांनाया जादों 1913 बा 14 सनावहाय थाङामोन। बियो ओजोंहाय थांनानै जोङो गुरु बाबाखौ दीक्षा होनानै फैदों। बे दीक्षा होनाय जे बाबाया दा रुंसायनानै थांबाय बिनि नामा हচ্ছে मनिन्द्रनाथ ब्रह्म। बे मनिन्द्र ब्रह्मआ फार्स्ट जोंनि बेंगलावहाय गुरु बाबा जानानै बे खामानिखौ मावबोगासिनो दंमोन। दा जोंनि ओजोंहाय 7 पुरहितना रुंसायनानै थांनायाव दा जों बेंगलावहाय जे जों अरिजिनेल ब्रह्मआवहाय जों दा 3 पुरहित महरै दा जों बेंगलावहाय दङ। दा बे बेंगलावहाय थानायाव जों दा 3 जोंहाय जोंनि बेंगलावहाय जों खामानिखौ बे जगाहुति खामानि फोरबोखौ जों मावनानै दंगासिनो दङ। आरो दिनैहाय जोंनि बे क'क्राझार ग्रीनफील्डआवहाय महायज्ञआवहाय जोंखौहाय फैनायनि थाखाय हांख्रायहरनाय जानायखाय जों दिनै बे ग्रीनफील्ड जगाहुति अखण्ड जगाहुति होनायाव सफैनानैहाय जों जगाहुतिबो होआ जाबाय। बे जगाहुति होनानै जाहाथे संसार मुलुगाव जाहाथे अरायबो अरायसम सुख शान्ति जायो बिनि थाखाय दिनैहाय जों बेयावहाय अखण्ड यज्ञ होआ जाबाय। बे अखण्ड यज्ञ होनायावहाय बेवहाय बेसेटा माने 26 आरिया 25टा यज्ञ खुन्दु बनायनानै दिनै आसाम हादरनि दाब दाब डिस्ट्रिक्टनि सफैनानै जगाहुति होनानै दंगासिनो दं। आरो जोंबो आसाम बेंगलनिफ्राय सफैनानै जगाहुतिखौ होआ जाबाय। जाहाथे जोंनि बेंगलनि जेसेबांबो ब्रह्म धर्म सिबियारि दं गासैनिबो न'खरा अरायबो अरायसम सुख शान्ति जानायनि थाखाय आं दिनै बेंगलनिफ्राय सफैनानै जगाहुतिखौ बेसेबांसो न'खरफोर दं आफा? जोंनि बेंगलावहाय गोबाङैनो दं। जोंनि ओजोंहाय धर 400 सिम ब्रह्म धर्म दङ। दा बे ब्रह्म धर्महाय नाथाय ब्रह्मजोंलाय दा पुरहित खामानि मावनानै दंगासिनो दं बेंगलाव। नाथाय जोंनि बेंगलावहाय अनेकथा पुरहितना खम दङ। दा बे पुरहितनि गुनैहाय जोंनि बेंगलाव आंलाय पुरहित महरै जानानैहाय दाब दाब जायगायावहाय थांनानै पुरहितनि खामानि
खामानिखौ लानो सोलोंनो थोनो नाथाय जोंनि बेंगलनि मानसिया लानो लाबाया दा बौनिफ्राय जाया जोंनि पुरहित बाबामोन दङ जोंजों जगाजग खालामनानै जाहाथे होजों थांनानै दिक्षाखौ होनानै फैनो हायो बा पुरहितनाखौ बांहोनो हायो बांहोनो हाला जोंनि धोरोम सिबियारिया आरो गोजौआव थांनाय आरो गोबाङिन आरिया जोंनि धर्मआवहाय फैनाय बेबादिनो दिनैहाय आं बेंगलावहाय पुरहित महरै जानानै दाब दाब गामि दाब दाब जायगायाव हाबा आरो जग्य होनानै फैगासिनो थानांगौ दा आं हारसिं खुनिला आंबो सोलेराबो देहाबो सामा जाला खायसेबाव जायगायावहाय आं सैनो हाया बेबादि जानानै थायो जोंनि बेंगलाव दिनैहाय आसामाव फैनानै जोबोद मोजां मोनदों आं बेवहाय सफैनानै जे जोंजोंहाय जाय मानसिया जगाजग खालामगासिनो थायो बे बाबाया बिद्यासागर बाबा आरो बाबा रुमसाय बाबा आरो पियारि बाबा आरो प्रकाश चन्द्र ब्रह्म बेबादि मानसिजों आं जगाजग खालामनानैहाय थागासिनो थायो। बिथांमोनहा आफामोननियाव थांनानै प्रसारनि खामानिफोरखौ मावहैदों नामा? बिसोरबो थांबाय जोंनि बेंगलाव थांनानै ओजोंहाय खननै आरि खालामहैबाय मिटिं खालामहैबाय ओमफ्राय जोंनि बेंगलनिफ्राय जेसेबांबो पुरहित बाबामोननि जे फट'खौ लानानै फैदोंमोन बिसोरो बेवहाय मोनसे बय लिरदों होननानै बुंहरनामोन आंखौ दासिम बे बयआ जों मोनहैयाखै जेसेबांबो जोंनि पुरहित दंमोन बेखौ आं गासैखौबो न' लांनानै बिसोरनि गुरु बाबामोननि फट'खौ गासैखौबो बिसोरनि आखाइयाव हरनाय जादोंमोन नाथाय दासिम जों बे बयनि आरियाखौ लिरनाय बयखौ जों दासिम मोनाखै दा जोंबो बेंगलावहाय ब्रह्म धर्म सिबिनानै आरो जोंबो मोनसे बय लिरदों बे बयआ जाबाय बाथौ ब्रह्म दर्शन होननानैहाय आं बे बयखौबो लाबोदों बेवहाय गोरलैनो बयआ बिनि बयनि दामाखौ लादों आरिदों जों दोनदों 100 थाखा बे बयखौ आं लाबोस्लाबनो मोनैयावहाय आं खालि 9 थाबा लाबोदों दा बे बयखौ दा आं बेवहाय मानसिफोरखौ दिन्थिनाय बे बय लिरनायाव बाथौ धर्म आगारि फार्स्टआवनो दंमोन बे फार्स्टआवहाय बाथौ धर्मनिफ्रायसो बे ब्रह्म धर्म फैदों आरोखि गुरु बाबाया जोङो गावनि बड' हारियावहाय गुलाय गुथाय जानाय लोंनाय गावनि जातखौ आन्दां उन्दां खालामनायावहाय बाथौ धर्मआ गोमालांदोंसैमोन बे समाव गुरु बाबाया कलकातायाव थाङा शिबनारायण भंस महादेबनायाव थांनानै दिक्षा लानानै आसामावहाय फैनानै बे ब्रह्म धर्मखौहाय फोसावनानै दासिमावहाय आसाम आरो बेंगलाव ब्रह्म धर्म जेसेबांबो सिबियारि दं गासैनाबो जौगानानै दं फरायनायाव दिक्षायाव शिक्षायाव जानाय लोंनायाव गासैनावबो दा ब्रह्म धर्मआहाय गोजौआवहाय दंगासिनो दं दा जोंनि बेंगलावबो ब्रह्म धर्म जायहा हाबनानै दङ बिसोरनि न'खरावहाय अरायबो अरायसम सुख शान्ति जानाय लोंनाय गासैबो दं आरि साख्रि मावनानै दं लेखा फरायनायाव जौगानानै दंगासिनो दं दा आसाम आरो बेंगल जेसेबांबो जोंनि ब्रह्म धर्म सिबियारि दं गासैनावबो दावगानानै दंगासिनो दङ बेबादिनो दिनैहाय क'क्राझार ग्रिनफिल्ड महायज्ञआवहाय जों सफैनानै जगाहुतिखौ होआ जाबाय जाहाथे दिनै जों बेंगलनिफ्राय गोबां हांख्रायहरनामोन बे आरिनिफ्राय जग' खुन्दुआवहाय फैनो थाखाय नाथाय जोंनि होजोंहाय गाबोन हाबा दङ बेनि थाखाय खावास फैयाखसै बिनि थाखायबो जों दिनैहाय बेयावहाय साबाल' सफैनो हादों बे साबाल' सफैनानै जों बे दिनैनि क'क्राझार ग्रिनफिल्डआव महायज्ञ खुन्दुखौ होआ जाबाय आं आसामनि जेसेबांबो मा होनना बुङो आइमोन आफामोनखौ गासैखौबो आंनि बेंगलनि तरफनिफ्राय आखाइ खबजोबनानैहाय खुलुमो।
गोजोननाय थाबाय बिथां बनकिम ब्रह्म आफानिसिम बिथाङा बेंगल वेस्ट बेंगलनिफ्राय फैनानै बे महायज्ञआव बाहागो लाफैदों दा बिथाङा बेंगलनि गोबां ब्रह्म धोरोमारिफोरनि थासारिखौ बे ब्रह्म गियान चेनेलनि गेजेरजों फोरमायथिबाय गावनि बे समखौ जोंनो होनायनि थाखाय दिनै बंकिम चन्द्र बे आफानिसिम ब्रह्म गियाननि जानानै फिन खुलुमनाय जासिबाय आफा